गसाइगावनि गुरफेलायाव गोबां बिबांनि बिलाथि जौ हमनो मोन्दों। गसाइगाव 22 अक्ट'बर 2022 गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुरफेला पुलिसा दिनै 31 नं राजा लामायाव सिग्रोमनानै गोबां बिबांनि बिलाथि जौ हमनो हादों। बिआर 24GA1267 नंनि गंसे कन्टेनारखौ लाखिनानै सिग्रोमनायाव स्टेट चेम्बाराव गासै 1 लिटारनि 780 गं अफिसार सुइस जौ बथल हमनो मोन्दों गुरफेला पुलिसा। गारिखौ लाखिनाय समावनो खैफोद जागोनखौ मोनदांनानै खारो गारि सालायग्राया। मोनथिनाय बादिब्ला गुवाहाटीनिफ्राय सोनाब बेंगलसिम लांगासिनो दंमोन होनना मिथिनाय जादों।